जोंनि बेरे हानजाया मेनलि बेरेया जयै थायो, खौसेयै थायो आरो बिसोरो जेब्लाबो इउनिटि आरो बियो जोंनि आबहावानि थाखाय बहुत माने इक'लजिनि थाखाय मोनसे बहुत इम्पर्टेन्ट पार्ट। थ' बेखौ नोजोर होनानै जोंबो माने बावखुंग्रिनि जेनाखि आबहावा गुबुंले थासारि जालांनाय बेखौ माबोरैहाय रैखा खालामनो हागोन आरो जोंनि बे बावखुंग्रिल' नङा माने जेनाखि वाइल्ड लाइफ सेंक्सुरि एरियायाव जेसेबां गोग्लैयो बेखौ माबोरै सोमखोर मिथिंगा महरै जों रैखा खालामनो हागोन बैखौहाय नोजोर आन्दाज होनानै जों बे खामानि हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना बेवहाय बावखुंग्रियाव जों गोबां जायगानिफ्राय मानसिफोरा बेरायनो फैयो, इन्जय खालामनो फैयो, खिन्थु जों नेचारखौ नायनानै बिनि बिउटिखौ नायनानै जों गोजोननाय लायो। बिनि दैमा दैसा, बिफां लाइफां, दाउसिन दाउला गाबनायफोरखौ खोनानानै दैयावहाय जेनेबा सोरबा दुगैयो, बेरायफैयो। खिन्थु बेयाव फैयोबा जानाय लोंनाय लाबोफायो जोङो सब बहुत किसिमनि जानाय लोंनाय लाबोफायो, जौबो लोंफैयो, जेनेबा सोरबा पिकनिकबो जाफैयो आरो बहुत जाग्रा लोंग्रा लाबोफायो। थ' बेखौ जों माने बेयावनो जानानै गालाङो आरो माने। थ' बेवहाय माने ओरैबायदि अबस्था जालांगासिनो दं दा सिटुवेसना ओरैबायदि जाबाय, जुदि बिदि जाबाय थायोबा दिनैहाय थ' गाबोन समफोरहाय माबायदि जालांगोन बिनि जायगानि जेनाखि नुथाया। थ' बेयो जोंनि आबहावानि थाखायबो गाज्रि आरो समाजनि थाखायबो गाज्रि, बहुत गुबुंले आरो। जाहाथे माने बिदि खालामा, माने जों नेचारखौ फुजिनो रोंनांगोन, अब्लासो जोंबो नेचारनिफ्राय अननाय मोनगोन। स' जों नेचारखौ नायनानै नुनानै बिनिफ्राय जों अननायल' लानानै माने बेखौ जोथोन लानो रोङाबा बियो जोंनि थाखाय मोनसे बहुत गिदिर गोरोन्थि आरो माने। स' बिनि थाखायनो माने बे बावखुंग्रि आरो बे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिया जोंनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट पार्ट। स' बेखौ बिनि जेनाखि गुबुंले जालांनो हमनाय आबहावा बेखौहाय जों रैखाथि होनांगौआ साफ्रोमनिबो थाखाय मोनसे गिलिर बिबान आरो माने। बेवहाय जोङो देग्लायहाय जों मेनलि भिजुएल आर्टिस्ट, आर्ट प्रेक्टिशनार। स' जोङो बेवहाय इनस्टलेशन आर्ट वर्क मावदों साइट स्पेसिफिक हाजो गाखोग्रानि नैबे गाहायावनो मन्दिर गुदियाव। स' बेवहाय जोङो माने बेखौहाय बे आयदा माने जोंनिया सिबिनाय, मिथिंगा सिबिनाय बे आयदाखौ लानानै जोङो बेवहाय आर्ट इनस्टलेशन बानायनाय जादों। बेवहाय माने जोङो जयै खौसे बानायदों, स्टुडेन्टफोरबो दङ, स्कुलनि स्टुडेन्टफोरबो आरो आर्ट कलेजनि स्टुडेन्टफोरबो दङ आरो बिदिनो गामियारिनि सोरबा बोराय बुरि बिसोरखौबो जों बेवहाय इनभल्भ खालामदों। जाहाथे जों माने खौसेयै जेनाखि मिथिंगा सिबिनाय आयदानि सायाव जोङो आर्टनि थ्रुयै बेवहाय दिन्थिनो हायो आरो जायखिनि नायगिरिफोर बिसोरो बुजिनो हायो जे बावखुंग्रिया मानि थाखाय जोंनि थाखाय माने मानो गोनांथि। जिहेतु 12 आरो 13 एप्रिलाव बावखुंग्रि फोरबो जानो थांगासिनो दङ, बेयाव गोबां गुबुन गुबुन जायगानि रायजो राजाफोर फैगोन, मुवा बेसाद दाखोर दाला मैला जागोन। दा बे बिथिङाव जायफोर बिथांमोनानोखि नैबे बावखुंग्रियाव फैगोन बिथांमोनखौ मा खावलायनो सानो बेरे हानजानि जानानै? आं बेखौनो खावलायनो सानो दे जाहाथे नायगिरि बिथांमोना जुदि नायोब्ला माने बेवहाय जेब्ला बेरायनो फैगोन होनब्ला गावजों लोगोसे जाग्रा लोंग्रा लाबोफागोन आरो बेजों लोगोसे प्लास्टिक, सिंगल इउज प्लास्टिक बथल जिखुनु जाया लाबोफानाय जाखागोनखा। थ' बेखौनो खावलायनो सानो जे जाहाथे बेखौ लाबोयोब्लाबो माने बे हाजो आरो बे अरनबारिनि हाग्रा बिखायाव माने गारलाङा, जाहाथे बेखौहाय गावजोंनो जाखांनायनि उनावबो जुनानै लांनानै जाहाथे डास्टबिनाव गारो आरो नङाबा माबा मोनसे जेनाखि गारग्रा जायगा बेवहाय माने मोजाङै प्रपारलि माने बेवहाय डिसिप्लिन बायदियै मेनटेन खालामनानै दोनो आरो माने। स' बेखौनो खावलायनो सानो जाहाथे माने रावबो माने हाजो गाखोनो फैनायाव बिदि हाजो सायाव आरो बे हाजोनि गाहायनि सालबारि बागानफोराव माने जानला मोनला गारा। बेरे हानजाया जोङो थांनाय बोसोर 2023 एप्रिल दाननिफ्राय मावनाय जादों, जेब्लानाखि बैसागु फेस्टिभेल जायो बेनिफ्राय। ओमफ्राय फैयै फैयै नै दिनैजों माने बोसोरनै जासिगोन। जोङो मेनलि मिथिंगा सिबिनाया जोंनि मेन थांखि। मानोना मिथिंगा सिबिनो रोङाबा जों सुबुं माहारि आरो सब माने जेनाखि जिब जुनारफोराबो माने थानो हानाय नङा, माने थानाय नङा बे बुहुमावनो। थ' बेखायनो जोंनि थाखाय मोनसे गिदिर बिबाना माने मिथिंगा सिबिनाय आरो बेजों लोगोसे जों नलेज शेयारिं आरो जेनाखि प्रब्लेमफोर जानाय बेखौ जों माबोरैहाय खौसेयै माने सल्भ खालामनो हायो। स' बेफोरनि बायदि बायदि बिथिङाव जों माने नोजोर होनानै माने जों हाबाफारिखौ मावनाय जायो आरो।
दासिमाव जिहेतु 7 बोसोर जाबाय बबे बबे एरियायाव बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जादों? मेनलि जों दा नैबेवहाय बावखुंग्रि माबायावहाय नैबे हाजो गाखोग्रा खाथिनि जेनाखि दैसा बोहैनाय निजोरा बोहैनाय बेवहाय मेनलि दा लानाय जादों। थांनाय बोसोरावबो लादोंमोन आरो बेनिफ्राय जोङो धिरबिलावबो खालामगोन। धिरबिलनिया सोलिगासिनो आरो जों दा माने टटेल बे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरि जेनाखि एरिया बेनि खुगा सल'फोर जेरै आरो मिथिंगाया माबोरै जोबस्रांलांखो, गोदोहाय माबायदि हाजोफोरखौ गाखोयोमोन, माबायदि सिबियोमोन, बैफोरखौ जोङो डाटा कालेक्सन खालामदों। ओमफ्राय बेनिफ्राय जोङो डाटा कालेक्सन खालामनानै जोङो नेक्स्ट प्रसेस नेक्स्ट स्टेपाव थांगोन। थ' दा जों बे खामानिया सोलिगासिनो आरो।